Long live, Madra, long live, Pramaka, long live, long live. ท่านในจังหวัดเดียวเล่นสนับเลยสนับเลยสนับเลยดีนะท่านในจังหวัดที่เราเล่นสนับนายสนับเลยสนับนาย long live, long live, Pramaka, long live, long live, long live, Pramaka, long live. Fifth, 해가 비시바 로무이 제 지니티 프라모타 아사이마니 오 살노륵 사위노 तिनी जों अजागाव सिनि अ त्रिपुराहानि त्रिपुरा सारकनि थिनां बाहाय ओंनाय अबनतयैनो जों दिनै अर आलोचना खालायनाय दङ आंनि सोलाय सिगां कक नारगनाय र सिनि YTF नि प्रेसिडेन्ट दिनै TISF नि सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्ट दिनै TWF नि जेनेरेल सेक्रेटारि बरक नरगनो Nangkukmani kok sawi kelangka, joto ni selai nangkukmani ga omono, je cini bubagrani wansuk mungno, bubagrani imangno, sung jodino muk thang senamnani hingkai, sung joto no thansa matong nai, thansa belaikeno important, belaikeno guruttopurno, belaikeno nangkukmani. কারণ যে কোনো দফা যে কোনো রাজনৈতিক বদল যে কোনো অর্গানাইজেশন ব ক্লাব ফানুংথুং ধর্মীয় কাইসা অর্গানাইজেশন ফানুংথুং কাইসা NGO ফানুংথুং আবো যদি বিনি নাহার মুংন সাকসেস খাইনানি হিংকাই थानसा मा दंनाय गाव जे थानसा जे शब्द जे वर्ड अब जों आगि रगो सिनि गामि आमजाय रगो सिमिसे जों खोनाव थानसा हिनै जों तिप्रासा बाय तिप्रासा सिमि जों थानसानि कग्रक सावो थानसा शब्दनो जों युज खायो किन्तु जों दिनै दाबो सिनि बुबाग्रानि वानसुकमुं जे जत तिप्रासारनो थानसा खालायनायनि बागै बजे सामुं खालायदोंमानि अमननुगै सारा त्रिपुरानि लगे लगे भारतबर्षनि गोबां राजनैतिक बदलनि नेतारक बताबो थानसा जे शब्दनो सावैमानखा जों साइमानो त्रिपुरा राज्यनि मुख्यमन्त्री पर्यन्त तिनि थानसा थानसा हिनि चिरिखौगै मादों बेखौ जों अमसुगले खालायमानखा जे थानसा ও শব্দন ও খরাংন সারা ত্রিপুরান লগি লগি তাও সারা ভারতবর্ষনি বড় সাইমানকা থানসা তামনহীন তিনি जों সারা ত্রিপুরানি লুকুরক যত সাইমান চিনি মানথাই সবথাই চিনি गोबां भारतनि संविधाननि बिसिंतै जों जे मानथाय मानना दंमानि आबरक जों मायाङै दं आबरक माया ngै दंमानो जों खाव मतगो माने खाव कष्ट मानो जे भारतनि संविधान से दंगै दंगो हंखाय तांगै जों दिनै भारतबर्षनि बरक ngै जों तांगै दिनै मानथाय रिजागिया ngै दं आबुनि उग्लगो गोबां कारन दङ जे तांगै जों दिनै मानथाय रिजागिया ngै दं गोबां कारननि बिसिङाव जतनि सोलाय कुचुगो हायगबा एक नम्बर कारन गावमनो जोंलाय थांनाय साल रगो जों थानसा करै बागै जों भारतनि संविधान जे अधिकारनि कक सैजाक दंफानो जोंनो गोबां राजनैतिक बदल खालायरि सिनि तिप्रासा बाय तिप्रासारकनो खरकसा बाय खरकसानो नायसिग्लाय मालाया खालायै जोंनो देबरमा जमातिया रियां काइपें कलय हिनै खागै तनिवै ते चिनि कामि रगबो जों खरकसा बाय ते खरकसानो राजनीतिनि बागै मोखां सम खरां सम खालाय तनमानि बागै जोंनो बरक जे थानसां मानो डाइभार्ट खालायै सोबायै जोंनो आलादा आलादा खाय तनिमा बागैनो जों दिनै अधिकार मानियाङै दं
2 नाम्बार जों सावैमानै दङ जे जों थानसा दंखांखाय जोंनि अधिकार जों माननाय কিন্তু চিনি বিসিঙ্গ ন গোबांमा টিপ্রাসারক চিনি বিসিঙ্গ বলতে চিনি টিপ্রাসারক যারা কিসিসা মানিনি বাগै কিসিসা রাং পয়সাनि बागै চিনি বুসাবতৈ চিনি বুসুকनि भबिष्यत जे फालै जानाय रक तंमानि बागै न जों तिनि टिप्रासारक अ हानि बुसारक अ हानि नकफां अ हानि मालिक तंतु तिफानो जों तिनि बुइनि सेलेंगै सामखाय मातम जों सायमानो बुइबो सायमानो जे अ हानि मालिक जों टिप्रासा कुंथाय बारा सावैमान फानो जों तिनि अमसुक जरा थां सगैखा जे जों तिनि चिनि अधिकार नसे जों फातार हास्तिनि फायै अ जागाव लंगि सिमि कानै फायनाय रक बाउंडारि आयेंनारनि बरकसे तिनि अर 3 तला 4 तला बिल्डिं तांगै बरकसे कोटी कोटी टाकानि मालिक मुइ दंसु बरनि थानिसे चिनि अधिकार न जों सानलाय मा दंसु बरकसे जोंनो साननानै दंमानि आबो टोटली उल्टा अंगै जोंसे बनि थानि सानै मा दंसु आबोनि थक होते जों यक सामा मानानि हेकेबा जों आबोनि होते रक्षा मानानि ओंखाय चिनि एकमात्र लामा चिनि बुबाग्रा जोंनो लगिरoi दंमा जराव जों बुबाग्रा जे जोंनो जे लामा दै जोंनो तलाङै दङ आ लामा थैनो जों मा हिमलायनाय आ कगनो जों जत टिप्रासारनो जों मा सानाय मा बुजगलायनाय तिनि फाउन्डेशननि साल हिमफानो जों सारा त्रिपुराव अमहाय प्रग्राम खाय दङ हिमफानो नायदि जों तेबो चिनि वारियर्स चिनि सिमनाव दङ बुबाग्रानो हामजानाय चिनि ब्लक कमिटी चिनि अंचल कमिटी चिनि बीसी कमिटी जत उइंस दिनो तामो टीडब्ल्यूएफ तामो वाईटीएफ तामो तिप्रामथा तामो टीआईएसएफ जों प्रत्येकटा अंचल प्रत्येकटा बीसी ओ जों जत खबर रिजाक हिमफानो गोबांमा कारण फुनुगै चिनि बिसिंगन तिनिनि दिनो इम्पोर्टेंस रिया बाक्सा फायाबो नुकजाखा आबनो जों मा बुजगलायनाय जों बरकता तुबनान नांगौ आबो जों मा बुजगलायनाय कारण जों नुगै दङ जोंनो जे गोबांमा लुक फुनुगमा बाय गोबांमा मानैखोनि रिना हिमान बाय जोंनो जे खागै दन माने आबो जों नुगै दंफानो जों नुगियाहाय ingै दङ कारण जों नुकजाक जे त्रिपुरा हाव चिनि मानि कक बरक रोमान स्क्रिप्ट बाय जोंनो सिरिदि हिमा परन्त माइको चिरिक चिरिगै सावै दङ जे जोंनो अ रोमान स्क्रिप्ट ABCD अब जोंनो रिउइमाया हिनि गोथां तंसाक ब मुख्यमंत्री तंसाक जोंनो रिया अकक स्राय साइ दंबले गतो फानसे चिनि बरक बुजिलाया शुद्ध राजनीति न हामजागलायो चेयार न हामजागलायो रां पैसा न हामजागलायो पावार न हामजागलायो उंलाय दङ अ जराव जोंले रां पैसा पावार चेयार न हामजागियावै दफाना हामजागै चिनि बोसाबुतैनि भबिष्यत न कक न वानसुगै जों जेसाकेपन बुबागन न लगिरिवै चिनि मानथाय मानि कक न जों रोमान स्क्रिप्ट बाय जों मा सिरिने अब जों तेबो फानके मा सिरि खगलायनाय जों नुगो बिश्रामगंज हाय जागानो तिनि नगर पंचायत खलाय खिबिका साबले साइमान भबिष्यत तिनि हेजामारनो ब ग्राम पंचायत खायदि हिमप्रु कारण टोटली क्षमता मुख्यमंत्री बंनि थानि बरक जे साव आमते हेकै से प्रशासन साव माखायो आबोनि बागैनो जों चिरिखगै अमबो साइ दङ फाइनाय सालो चिनि टिप्रासा जेसेबां जों मुख्यमंत्री ना नांनाय हायके चिन दफानो मोथां माननानि हायको चिन दफानो मोथांनानि ते कुनु लामा केबो सानामे मानगला स्राय जों नुकजागै दङ तिनि जे अमा हायके टिप्रासानि गोबांमा थाय गोबांमा जागानो जे बिसिंतै खायै निराल खायैनो कागज सनामै डकुमेन्ट्स सनामै तिनि एडीसी एरिया न जेनारेल एरिया सनाम तमानि गाय आदिगियो जों गुथुखै वानसुगै दफानि बागै जों सावमा खायनाय गांगासो कक लगरेलिया आनि तिनि साब्रुम